खुलुमबाय सिनाफोर आंनि जबान ब्लुटुथ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजियाव जो फगबाननाय महर लानो सोनाफोर दामगै इनफाय ब्लाउसखौ फुरा जुगासेलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङाव रिकुवेस्ट खालामो सोरबाखौ गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय दे आंनि अबस्थाया माबा बुटखौ दिनै बिदिसो संगोन आङो खनसेनो काबुलि बुटखौ आरोना थाव साव एकदम खेमसेनो बबे मबाइलाव नुफ्रांखोथाय आङो मैया फार्स्ट टाइम बिदि संजागोन जागोन ना जाया हारि अमासो मिन्थिसिगोन ओरैनोथ' जोङो नर्मेलिबा नों होआसना रावलायखिर' ओरैनोथ' जोङो नर्मेलिबा मा होनो काबुलि बुटफोरखौ रुगारनानै ओमफ्रायसो खेमसेनो थाव सेरफिनो ना खिन्थु मैया माबा नुगारगारदोंहाय आङो इउटुबावहाय जागोन ना जाया पात्ता गैया आरोना थ' फार्स्ट टाइम बिदि ट्राइ खालामनानै नायगोन आङो खनसेनो गाबोनसै र' नैबे देना लानायखौबो होनो आङो मा हरनांगौ हरखा होनना बुंलायलायनाय जादोंहाय माथो नै फिसालायाथ' बायोसो होनलांखाबायानो फोरगाहैनो थांनाया नै बेखौबो होबाय आरोना गोथाव पिकचार नुनानै आङो नायदोंमोन आरोना सर्टआवहाय ओमफ्राय बिदि संदों होनना बुंदों ओमफ्राय ओंखायनो आंबो ट्राइ खालामथारसै दिनैहाय जाबा जाबाय जायाबा गैया आरोना टमेट' थाइनै दंमोन हाफ्लेनानै बेखौबो हरखाथारबाय खनथामसो सिटि मारि होनसै ओमफ्राय नै शनिबाराव गेस लायबाय रबिबारावनो जोब्बाय आरोना मैया ओरैबायदि आंनि गेस लायनाया बिराद लेट जादों एसेयावनो सेसो जासिगौमोन मोनानि कबि आलु लाब्रा संबाय थानायावनो जोबनानै नै लगायनांबाय आङो ना ओमफ्राय मा होनो लेट जादों एबार बिथाङा फैनानै आंहा माने गेस टेस्टनि सोमोन्दै बोरैबा बावगोमालांदों आरोना दाखालिनि मासावथ' बिथाङा दंमोन ना गोदाव सोरावसो आंबो आरोना लायनांगौ होननानै बेजों आंजों माने जायाखै आरोना ओमफ्राय आरो बिथां थांखांनानै ग्रोब ग्राब नोङो फिसालानि फोरखा जाबाय बिदिनो बावगोमालांगुलायदों आरोना आङो जाबाय बियो सिटि मारिबाय नायनोसै र' दा लुक्सा आंबो मिथिलायलांला ओमफ्राय नै ओंख्रि गोजांखौ गारनायाव गैया फुदुंनानै होगोन जानाया फुलकबि आलु टमेट' गाजर थाइसेमोन आरोना नायनायावथ' इसिबां टेनसन मोनाखै आङो नै रुइदों रुइनाया मोजाङैनो दा ओमफ्राय मा होनो टेस्ट खालामनानै नायबासो मिन्थिगोन आरो दा दुन्दिया दोंब्रै दङ र' बेखौबो होलायलायगोन आरोना अके जेरै नर्मेलि ओंख्रि थाव सेरफेरनानै नुयो बेबायदिनो नुबाय माथो आंलाय नै र' टेस्ट खालामनानै नायनांगोन एसे मोजां गोदौबावथों माने सबाखौ बोखारनानै आङो थुख्ला खालामबाय आरोना एसे गोदौ होबावनोसै दान्दिसे गोदौबाय आलुखौबो थुख्रा खालामबाय ओमफ्राय नै दुन्दियाबो हरबाय घन' जाबाय आरोना आंथ' एसे माने दैखौ रानहोबावनो सानोमोन खिन्थु दा फिसालाया नै बे रोसिजोंनो जागोन ना बियो आलु आरि रोसि घन' आरोना टेनसन गैया दालि सङाहां फिसाजों दा आं मिथिथारलाहाय गाइखेरबो होनसै आं दिनैहाय जागोन ना जाया आरो जायोबा नैबेखौ होनसै गोसा जाखोदा माखोदा साखिनायबासो मिथिसिगोन साखिनायनोसै आं रसनाफोर आयौ जेंगावगौ बैखि ओंखायनो मोखांखौ देखायनो बाथ'दोंमोन आं ओंख्रि साखिनायखौ देखायनो लुगैबाय नोंथांमोननो थानाय नाङा सेमानो थाव सोनानै संबा बेनो आङो मादि जागोन सानबाय थादोंमोन खिन्थु मबाइलाव नुनायाव जा गोथाव नुबायना आङो बरिया सोनाफोर जेबो नङा आरो बिराद मोजांसो आं जि मोजां मोनथारबावबायसो दा बे आं बन्द खालामसै डाबल परिश्रम खालामदों गैया बिदिनो जा एखे नङा टेनसन गैया मोजांसो मोनदां नोंसोरबो मोजां मोनगोन आरोना नै बन्द खालामनानै खन' साबसिनसो नुबावबाय आरोना ओमफ्राय आं ओंखाम संग्रा कुकारावसो संदोंना लुनानै दोनसै आं नैबेहाय आरोना नै नायदो नै एसे मोजां दालि नङा सना र' ओंख्रै चले बतरे वाव सिथों सिथाहाय जोलैनि जातफ्राबो ओरै दोननो ना ओरै दोननो आरो सोरबा जाफेरखाबायबाथ' मिन्थिखासिगोन बेबायदि खेमसेनो रुनानैहाय ओमफ्राय आङो खनसे रुनायाथ' अके आरोना खिन्थु आं बिदि थाव होलायलायफेराखैमोन रुनायावनो ओरैनोथ' जेनेबा जोङो रुनानै जाखायो माखौबा खुगुनिफोरखौ ना खिन्थु आं बेखौ बिदि थावबो होलायनानै जाफेराखैमोन आरो ओमफ्राय दिनै जाफेरबाय माने साखिबाय आरोखि मोजाङानो मोनदों जाफेरनायफ्राथ' मिन्थिखासिगोन जाफेरैफ्रा जाबानो जाबाय आरोना जेबो टेनसन गैया नै बरिया मानसि बुरजाबा आलुआ बुरजा होदो बुटआ बुरजा होदो कुकार गिदिराव लागावदो जाबाय ओमफ्राय मिनिनानै थैगोन जेबो लोगो गैया आरोना ओंख्रिया नायदो खायथिं थिं जेबो गैला नै खालिसो जोबस्रांजोब्बाय ओमफ्राय अन्थाव बाथाव नैबे दं आरोना नै दा बेखौथ' हारसिं मा खालामबावनो आलुजों भाजा जानोबो बेहायनो आलु होखाबाय आङो
गोसोखांलायबाय आङो नोरसिंनि मा एवदेरनो होननानै सोनाफोर पक'रा मोननैसो एवदेरनोसै नामा सानबाय आरोना आङो बेखौ मैया एम्फौ होननानै थगायनांगौ अयथासार खालामनायखाय आइदै 80 घन्टानि उनाव 5टा बाजियावसो ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय आङो साबि लादों थारमानि दाख्लैनि आद्रा थानाय टारगेटआव थांनोसै सोनाफोर रेडि जाबाय आरोना लादा मेमे बै आमोलनि फास्रा बोरायखौ एकदम लालायबाय आरोना ओमफ्राय नै जोंहा गरम बाराफ्रा फांखा चालु खालामहांबाय आरोना गरमाव एसे बारा मोनथारदोंहाय साथामबो लाद्रा फेद्रा ओंखारदों ओरै दङ आफा नानिया थ' सिदा टारगेटआव सहैनोसै आरोना सोनाफोर दाखालि सनिबाराव फैलायबा बेखौबो लांफाखानायनि टारगेट खामोन सोनाफोर नै टिभि रिमट आरोना गैया ओमफ्राय ट्राइ खालामगासिनो एखे रिमटखौनो नै बेहाबो दखानाव नागिरबा मोनाखै आरोना ओमफ्राय नै थाङै टेन नै बेहाय माने मोनबाय आरोना बेहा माने टिभि आरि रिमट जिखि जाया बुस्थुफोरखौनो माने रिफेर खालामखायो बेयाव जा नागिरनाय मोननैबो बक्सआव फुरा रिमटआनो बजाय आरोना ओरैबायदि नागिरबाय बेस्रा जोंबो दे मोनथोंसै सानबाय अबेयावसो नागिरबावनो माने जाखिनि दखान नागिरबोदों ओमफ्राय बिनो बेयाव खिथाहरदों आरोना ओमफ्राय नै जेने थेने मोनमारबाय एथबां एखेथार नङाबाबो एखे फांसनफोर आरोना सौफैलायबाय आरोना जोङो गेजेर फैलुबाय थाग्रा जालु फैग्रायावहाय थाजा सौफैलायबाय आरोना प्लेटसेल' बेखौ नायनानै जागोन साथामजों नै खुरै एक्सट्रा बिलायलायनाय रानसैलाय आङो दा ओमफ्राय नोंथांमोना मोजांमोन गाज्रिमोन आं बेखौथ' फोरमायखानांगोन फैसालि माने रेस्टुरेन्टआव जाबावलायबाय होननानैहाय आं जेराव जायो बेयावनो एसे भिडिअ लानानै देखायखायो नालाय थ' बेखौबो देखायबाय आरोना फोरमायबायबो बबेहाय जानो दा सोरबा बुंलायगोन नङा फैसालि बाट हा मोनसे खोथाखौ आं बुंनो सानगासिनो दं आंबो बिराद नोजोर होदों आरोना इउटुबावहाय फैसालिनि इउटुब चेनेलखौ नायहैलाय सनाफोर सोरबादिया मालाय साबसक्राइब खालामनानै दाखालि फार्स्ट सासे आगैया आंनो कमेन्टआव हरनायाव नायजेनबा मामोन 3000 बेसेबांबामोन दा थाङै मालाय 4000 बेसेबांबा जाहैबाय मानसिफोराबो भाइरेल जाखांनायनि उनाव अनगारगारदोंसोबोहाय मालाय नङाबा बियो गोदान भिडिअखौनो होआखै आरोना ओमफ्राय मालाय फुराना भिडिअ बे रिल्सफोरखौ नायनानैनो मानसिफ्रा मालाय साबसक्राइब खालामै थांगासिनो दङ ओमफ्राय जोंफोरा भिडिअ गोदान होबासो एसे एनै साबसक्राइबारफ्रा अननानै माने साबसक्राइब खालामनानै गालाङो नायलाङो आरोना अनलाङो कमेन्ट खालामनानै गालाङो ओमफ्राय मालाय बेनिखौ गोदान रिल्स गैयाबाबो गोदान भिडिअ गैयाबाबो मालाय साबसक्राइब खालामसिन मालाबानो 4000 जा जोलोन जाबायहाय सनाफोर आङो जोंफोरा नर्माल भिडिअ सपरियाल न'खर फरियालनि देखायो जोंफोरखौलाय माथो गोदान भिडिअ होआबानो साबसक्राइबारफ्रानो बारायनो रोङा ओमफ्राय मालाय हनै भाइरेल जाबासो नंमारगौ हैस बिदिबायदिबा माथो खायफा भाइरेल जानोसो गोसो जालायलांसिगोन सनाफोर जोंफोरखौबो एसे अनसायलांबानो जाबाय आरोना नर्माल भिडिअ बानायो सिबाय फिसाफोरखौ लानानै बिदि सोलियो माथोलाय मानसिफ्रा थिगैनो दं होननानै जोंफोरखौबो एसे अनसायलांदो आरोना बेखौनो बुंबाय आङो गाज्रि मोननांला जायो आरोना मोजांमोन गाज्रिमोन एकदम बे बाथ्राखौ बुंथारगोन आं भिडिअआवहाय होननानै आङो साननानै थाखानाय आरोना दाख्लैनिफ्रायनो दा सोरबा रायलांदो रायबाबो हजम रायाबाबो हजम मालाय कमेन्ट हरग्राफ्रा हरखायो होनखायो मालाय हाजाराव सानैसो साथामसोआ गोदाव सोराव कमेन्ट होलांखायो सिन्था खालामनाङा होनखायो आरोना होलोदोदो थांबाय होलोदोदो सफैफिनबाय आरोना होलोदोर माने आरो बांसिनसो होलोदोर जानानै फैफिनबावबाय थुसोबोलायबाय नालाय ओमफ्राय बे रिमटखौनो लायनो होननानै दों थांदोंमोन सानदोंमोन आं दसेनो खाथिनि दखानफ्रावनो मोनगोन होननानैहाय बाट ओरै खाथि खालायावबो सोंबाय गैया टिभि दखान नुयो बेयावनो सोंबाय एसे डिश एन्टेना आलायना थाबाय बेयावनो सोंबाय गैया थाङै थुङै साइडथिंखौनो बारलांथारनांबायसो आरोना फाख्रि बिफांसिम मोनहैलायबाय बारनानै टिभि दखान सोंबाय मोननो नागिरा चाइनिस मालसो हायसनाफोर चाइनिस माल आरोना टिभिया माने चाइनिससोमोन जेन्डार ना माबा नाम मोनहाय बावबाय आङो गोबावबो जाबायमोन रिमटआ माने बायख्ला जाबायमोन नालाय रिमट नागिरनायबो नङामोन रिमट नांलामोनबो ओमफ्राय फाफिसो गथ'आ टिभियावहाय दाख्लै साउन्ड बारायनो होननाया साउन्डखौ माने माइनासखौसो थुना होदों जाहैदों माइनासखौ थुयै थुनानै दाना टिभिया माइनास फुरा साइलेन्ट आरोना ओमफ्राय बारायफिनबाथाय साउन्डआ ओंखारा मा होनना बुंनो ओमफ्राय आंबो एसे नेटआव चार्ज खालामनानै नायबाय बोरै खालामनो बिदि साउन्ड अफ जानायफोरखौ होननानै ओमफ्राय रिमटनिसो खामानि दं नालाय ओंखायनो रिमटखौ लायांगौ दों थांथारबाय गोबावानो जाबाय सप्तासेनि बारबायसो खोमा आरोना टिभि पिक्सार गासिबो मोजाङैनो दङ खिन्थु जाया चाइनिस मालसो टिभियानो दाख्लै मादारबर्ड लागायनाया बेबो माने एलजिनि मादारबर्ड लागायनांबायना बेबो जाला आरोना माथो होनबावनो दा जागोनना जाया ट्राइ खालामसै दा खालामथ'बावलासो आङो एसे उनावसो ट्राइ खालामसै आरोना टिभिखौहाय जानानै फैलायबाय सोनाफोर ओमफ्राय मा होनो ओरै ओमफ्राय एसे आदा लानानै फैलायबाय आदाराबोथ' लांदां खाथारसैमोन नालाय बेनो जेबो नङा मटर एसे जोगोनार एसे दालियाथ' आरो माथो
जाग्रा लोंग्रा बेनोसै फैदो मा फैदो सना फैदो जायोबो लाबोयोबो नोंनि मेथाइ नङा इयो मैगंसो मैगं खालि जानाय आंनि फिसाफोर आयौ सिन्था गैया सनाफोर ओंख्रि आंना चले बथारियानो दंखायो दहाय जेखौ खिथादों दासिमबो दं आरोना ओमफ्राय नै बे जोगोनार बिजौ सरि ओमफ्राय नैबे लाव बिजौ एसे आब'आ गावस्रा खानायखाय हरदों नालाय आं हारसिं एग्लिनानै जानोसै एसेनो जाखाया आलु दरसे होबावगोनसो आङो सायखादों आंहा दहायनो सिन्था गैया थ' ओमफ्राय सोरनाफोर ब्लग समालाय माथो गोलाव खालामबावनो बिदिनो जाहैबाय नायदो 12-13 मिनिटनि भिडिअ'बाबो एकदम फुंनिफ्राय सानसेबासो 12-13 मिनिटनि भिडिअ' जायो अलसियानि खामानि थ' जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लग्सखौ नायलांबाय फुरायैहाय थ' गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच